खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। सोरखारि मावख'आवनो सासे बुरै आइजोखौ बुनायनि अजद दैखांदों। उदालगुरि जिल्लानि माजबादाव सार्कल अफिसावनो सासे बुरै आइजोखौ बुनायनि जाथाया स्राङाव फैदों। जाथाया थांनाय 25 जुननि माजबादनि सुमित्रा देवी मुंनि सासे बुरै आइजोआ रुंसारि फिसाय शिबनाथ साहानि मुङाव थानाय हानि खाजोना होनो हानि दाग नाम्बार नागिरनाय समावनो जादों बे जाथाया। मण्डला हानि दाग नाम्बारखौ खिन्थायालासिनो होगदावनायजों लोगोसे हाखौ मण्डलजों गोरोबलायनानै गावनि मुङाव खालामखोमानानै लानाय मन्टु साहाया बुरै आइजोखौ मावख'आवनो बुग्लिनायनि अजद दैखांदों। नाथाय बे जाथायखौ दासिमबो पुलिसा राहा लायैनि अजद दैखांदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। सानबानि थाखाय बिटिआर ओनसोलाव थाफैनाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया प्रमद बर'नि नखर जिल्ला एबा तामुलपुर जिल्लायाव दावबायफैदों। जेराव गिबियावनो तामुलपुर जिल्ला खुंगिरिनि मावख'आव रिभिउ मिटिं लानायनि उनाव 4 रिंगासो समाव तामुलपुर जिल्ला बिजेपिनि मावख'खौ बिथाङा बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसेनो बिजेपिनि रायजो आफादगिरि दिलीप शइकिया, मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, बिटिआरनि सिएम प्रमद बर', मन्थ्रि जलेन दैमारि बिथांमोनाबो बाहागो लाफायो। बे बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे गिबि मन्थ्रिया फोसावनाय बादिब्ला तामुलपुर बियाबाव गासै 20,000 आइजोफ्रा अरुणोदय आसनिखौ मोनबोदों आरो बेनि गेजेरावनो जों नुदों बे बियाबाव जोबोर मोजाङै अरुणोदय आसनि होनो हायो। गासै 60,000 आइजोफ्रा बे अरुणोदय आसनिखौ मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो 300 जौखोन्दोनि बांसिन आइजोफ्रा बे अरुणोदय आसनिखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो लाखपति बायदुनि सायावबो जों रिभिउ खालामदों। बेयावबो तामुलपुर बियाबाव 33,000 आइजोफ्रा बे आसनिखौ मोनगोन आरो गरेस्वर बियाबावबो गासै 35,000 आइजोफोरा बे आसनिखौ मोननो हागोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बाक्सा जिल्ला सिमला ओनसोलनि फुकपुर गामियाव मैया फुंनि समावनो ट्रेक्टरनि जाब्रबथायजों सासे फुकन स्वर्गियारि मुंनि सासे सुबुङा दुखुनांथावैनो जिउ खहा जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला फुकन स्वर्गियारिया माइ गायनो थाखाय फोथाराव हाल एवखांनानै लामा गोजौआव उथिखांनाय समावनो बेलथायनायनि थाखाय होसिनजानानै जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला फुकन स्वर्गियारिया बिसिजों लोगोसे 3 गथ'फोरबो दंमोन आरो बिथाङा बिएसएफआव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सासे सुबुंमोन। फैबाय थानाय बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ सोरखौबा सोंखारिनानै बिसायख'थिखौ गेलेनाय नङा। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारजोंबो जों लोगो हिसाबै दङ। बिथांमोनजों जोंहा जेबो रोखोमनि सुथुर गैया। बेखायनो जों रायजोनि सेराव थांगोन आरो रायजोआ जोंखौ जा हेफाजाब खालामगोन बेनि सायावसो सोनारगोन। बेखायनो बिजेपि दोलोआ सोरखौबा सोंखारिनानै सुथुर जानानै बिटिसिआव बिसायख'थि गेलेनाय नङा होननानै रोखायै बुंथिदों एमपि दिलीप शइकियाया। फारसेथिं आबाद मावनानै जाग्रा आबादारि सुबुंफोरा बोथोर थांब्लाबो आबाद मावनो हायैनि थाखाय जिंगायाव गोग्लैदों आरो बेराफारसेथिं नांगौनि बांसिन अखा हानायनि जाहोनाव जनायनि गोबां गामिफ्रा दैजों लोमसाव जानानै भुगिनो गोनां जादों। बेबादिनो धेमाजि जिल्ला जनाय रामधन दिखारि गामि पन्चायतनि 1 नं 2 नं जामगुरि 1 नं 2 नं उलनि गामिजों लोगोसे बेनि अनगायैबो गं 20सो गामिफ्रा गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव दिखारि दैमाया लोमसावनायनि जाहोनाव न' बां, बारि बागान, माइ फोथारफ्रा लोमसाव जानानै दङ। बेखायनो बे जेंनानिफ्राय जाहाथे सोरखारनिफ्राय एसेब्लाबो अनसुंथाइ मोननो थाखाय हास्थायदों गामिनि सुबुंफोरा। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा गसाइगावनि चौधुरी घाटआव थानाय जारिमिनारि शंकरा खेराइसालिखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सोरखारा थांखि लादों। बे थांखि लानायजों लोगोसे बेखौ बिथा खालामनानै प्रमद बर'आ गंसे हनुमान मन्दिर आरो गणेश मन्दिर लुफुंजानो थाखाय अन्थाइ खाम्फाखौबो बेखेवनानै होदों। प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसेनो फोरमायथिदों दि जोंनि सोरखारा लासै लासै गोबां आसनिफोर होनायनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बर' माहारिनि गेजेराव खेराइ होननानै बुङोब्ला बर'नि जोबोर गोजाम आरो बर'नि धोरोमजों नांफाना थानायानो जादों खेराइ। खेराइनिफ्रायनो बर' माहारिनि गेजेराव गोबां रोखोमनि मोसानाय आरो मेथाइफोरा सेबखांजादोंमोन। जेराव बेखायनो जों बर' माहारिनि एंगारनो हायै खेराइखौ जों फोथांनानै लाखिनो नांगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। इउनिसेक्स पार्लार खुलिनानै आयेन बेरेखायै खामानि सोलिहोनाय बा आयेन बेरेखा खामानि मावग्रा सा 10 सिख्लाफोर आरो 3 सेंग्राफोरखौ पुलिसा खारदों। मिथिनो हानाय बादिब्ला कक्राझारनि आरएनबी रडनि रिलेक्स इउनिसेक्स पार्लार आरो रयेल स्पा सेलुननिफ्राय बिसोरखौ हमनो हादों आरो इयुनावबो जुदि बेफोरबादि समाजारि आयेन बेरेखा खामानि मावग्रा इउनिसेक्स पार्लारफोरनि हेंथायै अजद मोनबावोब्ला गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै पुलिसा मिथिहोदों।
मैयानिफ्राय जागायबाय क'क्राझार जिल्लायाव जिल्ला थाखोनि बड'लेण्ड सीएम काप 2025 जोलुर बादायलायनाया। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव बड'लेण्ड सीएम कापनि भिसिडिसिनि थाखो बादायलायनाया जोबलांनायनि उनाव जिल्ला थाखोनि बादायलायनाया गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो जागायजेनबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगावनि गेलेग्रा फोथाराव मैयानिफ्राय जागायजेननाय जिल्ला थाखोनि बड'लेण्ड सीएम काप जोलुर बादायनायखौ बेखेवनानै होयो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। गसाइगाव सार्कोलनि लाट मण्डल गौतम मोसाहारिया मैया हरखाब जाब्रबथायजों रुंसारि जाबाय। गसाइगाव सार्कोलनि लाट मण्डल गौतम मोसाहारिया मैया फुंबिलिनि 8:30 रिंगासो समाव 72 नं राजा लामायाव गंसे गारिजों सौग्रावलायनायनि जाहोनाव हरखाब जाब्रबथायजों रुंसारि जायो। बिथांनि बेबादि रुंसारि जानायखौ लानानै मैया गसाइगाव सार्कोल अफिसारजों लोगोसे गासैबो मावथिफ्रा दुखु मोननायखौ फोरमायदों। गावनि AA16F7194 नम्बरनि बाइकजों डिउटियाव थांबाय थानाय समावनो 27 नं राजा लामायाव TS07UE9898 ट्राकजों सौग्रावनानै जायगायावनो रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै ओनसोलनि रायजोफ्रा दुखु मोननायखौ फोरमायदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।